दाग ओरैनो दागाथ' तारमाने बेयाव सुदो सुनानै तारमाने ओरै बोना होबाय खोमा नोलिया जलांखादों आरो गाख्रबनो चान्सआनो मोनखायासै तारमाने बिराद नर्मेलमोन आरो बे नर्मेल मानसियानो बेखिनि घटनाखौ खालामना गालांबाय तारमाने। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय फरायहरना लाग्रो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै माने फुंनिफ्रायनो खुयायानो खुया आरोना ओरैबायदि खुया माने जिखौनो नागारनो हायाखैमोन। ओमफ्राय नै दासो ब्ला दुंबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय आरोना थान्दाबालाय बहाथो गनो होनबानो नङा होमबा लोगोफोर। गथ'फोरनि जि जोम सुस्र' सुस्राय अखा नायब्ला बेनोसै आरो थान्दा होननानै बा सान्दुं गैया होननानै जिखौ सुवालासिनो थानलाय बहाथो हानो नङा होमबा लोगोफोर। मा बिदो फिसालाया सा बिगासिनो दं आरो लोगोफोर ना। ओमफ्राय आङो थोदोंबा लोगोफोर बिनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। फिसाला उन्दैया बिराद माने साहा लोंनो हासोगारो आरो बिराद मोजां मोनो साहाखौ लोंनो। ओमफ्राय नै आङो साहाखौसो माने फार्स्टआवनो माने फुदुंना लाग्रोबाय आरोना गाइखेर गोमो लोंना लाग्रोनोसै ओमफ्राय मा मा संनाय जायो नायनोसै लोगोफोर। ओमफ्राय नै बेसेबा नारा नाथार गथायजों माने आं थास' बेदर सायना लाबोबाय आरो आइ बिखुमजो लाहानियाव नै न' खाथिनि आइ बिखुमजो लाहानियाव आरोना गावसा माने सैखांबायमोन गावसा बाथिसे सैखांबायमोन आरोना। ओमफ्राय आंखौबो जानोबा सैनानै लां होनायखाय आङो माबार सैला सैलि सैना लाबाय आरो। ओमफ्राय आरो बिसानावनो माने थाइगिर फिथाइयाबो जि जेव दङ आरोना लोगोफोरनै। ओमफ्राय थाइगिरखौबो थाइसे हानना लाबोफाखाबाय आङो। ओमफ्राय दायो बोरायाबो ना लाबोदो आरोना लोगोफोर। दिनैथ' सालबारि बाजार नङा होमबा लोगोफोर। बाजाराव थांबाथ' ना बेदरा इसेबाबो माने फैफाखानांगौ आरोना बाजार दिना बुधबार बाजार दिना बुधबार सनिबार जायो जोंनिया सालबारि बाजारा। ओमफ्राय बुधबार दिना आरोना सनिबारावथ' निरामिसखा नालाय। ओमफ्राय लोगोफोर ना लाबोदो आरोना बोराया ना गोथां ना गोरानबो दंमोन आरोना ना गोरानबो बिराद मोजां दंमोन नाथुर लगाय ना लगाय आं माने गुरनायानो दंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौ माने ना गोथांजोंनो जानोसै होननानै ना गोथांखौनो माने बिहरनाय जाबाय आरोना बोरायनाव। साहाखौ एसे लोंना लाग्रोनोसै। ओंखाम सङैनि सिगां माने साहा खलासे मोनलोङाबा गोसोखौनो गोजोननाय मोना आरोना लोगोफोर। ओमफ्राय फिसाला उन्दैयाबो जिबायदि साहा बिगासिनो दंमोन दहायनिफ्रायनो साहा लोंनो होननानै। ओमफ्राय नै आङो फुदुंबायबो आरोना। ओमफ्य लोगोसे नै काटानिखिबो लाबोदो बोराया आंना बाजारनिफ्राय। ओमफ्राय लोंनानै लाग्रोनोसै जाना लाग्रोनोसै। साहाखौल' ख्लाब ख्लाब गोसोखाङो लोगोफोर जेब्ला 10ता 11ता टाइम जायोना ओंखाम गोजां जाबाबो फुङावथ' ओंखाम गोजां जाखायो जाबाबो माने साहाखौल' ख्लाब ख्लाब गोसोखाङो आरोना। मा बिदिबा माबा मोनसे जाबाबो साहाखौ गारनो हाया आरोना लोगोफोर गेस्ट्रिक जाबाबो। बाबा साहा लोंना लोङाङो मिथिया लागा हरनिबो साननिबो संखागोन आं लोगोफोर ओरैबायदि जागोन हरनिबो साननिबो एकदम। मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर जि मोदोमखाबाय आरोना थाइगिरनो माने थाइगिर होब्लाथाय थास' बेदरफोरा बिराद मोदोमो आरोना लोगोफोर। ओमफ्राय गथा जालायलांबाय आरो गोदौना ओमफ्राय जि रेबे मोनजोबदो आरोना थास'आबो नै जि मोदोमखाबाय आरोना मोनबायबो आरो लोगोफोर। ओमफ्राय दुन्दिया गोरलै एसे होना हरनोसै मोदोमफ्रुनो जि गोथाव मोनजाखायो आं लोगोफोर थास' फेंखाजों ना होनब्लाथाय। ओमफ्राय ना गोरानबाबो गोथाव मोनजायो आङो। ओमफ्राय नै थाइगिरा दुन्दिया गोरलै मोदोमफ्रु होना हरबाय। ओमफ्राय नै ओजोंहाय आरो बिलाहिजों ना खर'आबो जानबाय आरोना इखिजा अदाब मोनसेजों होनबायबो लोगोफोर नै बिलाहि बाथोन ना खर' एफ्लेनायाबो। ओमफ्राय ना खर'खौ माने एफ्लेजोब्बाय आङो लोगोफोर जि बरिया मोदोमफ्रु आरोना। बिलाहिखौ बांसिन आङो ओंख्रिनि अनगा माने बाथोनसो जानो मोजां मोनो आरोना। फिसालायाबो जि खें खें जादों लोगोफोर दिनैयो भिडिअ माने गाबखेनायल' खोनाबाय थाबाय नोंथांमोना। एखनब्ला माने गथ'फ्रा बिदिनो जायो आरोना माब्लाबा माखौबा बिनानै माखौबा गाबनाय मानाय। ओमफ्राय दिनै माने बिफाखौ माने मोनासैना फुंनिफ्रायनो बिफाया बाजाराव थांबाय नालाय जि गाबखेन गुबखेन जाबाय दं आरोना। ओमफ्राय नै मोनबायबो लोगोफोर मा होनो माबा सामब्राम बिलाइबो खाना होदो आरोना खायमा नुलायनाय मोनबायबो लोगोफोर नै बिलाहिजों ना खर' एफ्लेनायाबो जि बरिया मोनबाय। ओमफ्राय आङो माने ना खर'खौ एफ्लेबायसो दै लोगोफोर बाथोनसो नालाय। ओमफ्राय
माने ना ससेबो दंमोन नालाय लानजाय ससेबो दंमोन ओमफ्राय जि मोजाङै माने नाफ्लेना होबाय ओमफ्राय आङो माबा सामब्राम बिलाइबो खाना दोनफैखादोंमोन नालाय लोगोफोर सामब्राम बिलाइबो ओमफ्राय दुन्दियाबो मोदोमफ्रु होना हरबाय आरो ना मोनबायबो मोदोमफ्रु मोदोमलायबाय एकदम लोगोफोर दाखालि जे बाक्सा बागानपारायाव मोनसे गेदेर जाथाय जालांदोंमोन ना गोसो थोलायनायनि बेलायाव हौवासा गथ' हिनजावसा गथ' थैनाय इनिफ्राय दायो जेम्स फंबाया सुटियाव फैनानै न'आव फैनानै माने बै हिनजावसा गथ' थैनायनि न'खराव थांनानै बा बिफानि सिगाङाव माने फुल क्लियारिफिकेसन होदों आरो ना बिफाया माबोरै थैदोंमोन माबोरै मादोंमोन फिसाजोखौ बोरै बुथारदोंमोन आरो बै सेंग्रायानो बुथारमारदोंमोन नामा गोसोथोनाय सेंग्रायानो बुथारमारदोंमोन नामा आरो बै सेंग्राया गावनो हारसिङै माबोरै थैखो सब माने खोन्थादों आरो ना ओमफ्राय जेम्स फंबाया दायो गावनि न'आवनो थांनानै फुल माने जाथायखौ मिथिहैदो आरो ना खेंफोरथि हैदो ओमफ्राय खायसे मानसिफोरा माने नुवाखैबो जानो हागौ खायसे माने साननानै लादोबो जानो हागौ बोरै थैनाय बोरै मानाय माने रावबो खोन्थानो रोङासै रावबो माबानो रोङासै बेफोरबायसा मोनसे बाथ्रा आरो ना ओमफ्राय दायो गावनि खुगाजोंनो बै हिनजावसानि बिफाया माने टन्न खोन्थाजोबनाय भिडिअ नुदों आरो ना जेम्स फंबाया माने सोंहैदों आरो ना ओमफ्राय लोगोफोर आं जे मैया दाखालिनि भिडिअ लाबोदोंमोन ना मैया दाखालि जे बे भिडिअनि सायाव गोबाङानो बुंहरदों आरो ना थाबनो बेफोरबायसानो माने होनो नाङा माबानो नाङा ओरै होननानै आङो होगोन खिन्थु गुबुननिखौसो होगोन आङो गामिनि बिदि थासारियाव जानाय बा गामियाव माबा मोनसे बिपद जानायफोरखौ आं माने भिडिअनि गेजेरजों लाबोला आरो सिगाङाव माने लाबोखायाखैमोन आङो बे मोनसे भिडिअखौ आङो बोरैबा फुलावसो माने होफ्लांदोंमोन आरो आं होखायामोनबो माने होबाय थाखायामोनबो बेखौबो माने आङो माने बै हिनजावसानि थाखायसो होदोंमोन आरो ना जाहाथे माने मोजां जाथों माथों ओरैनासो माने हगारनाय जादोंमोन आरो ना जियानो जादोला नैबे मोनसे भिडिअखौ नायबानो जाबाय जेम्स फंबाया दिनै गावनि खुगाजोंनो जोनोमगिरि बै बिफाया मा बुंलांखो आरो ना नायलांबानो जाबाय लोगोफोर दाखालि बावै जोंनि बागानपारायाव जालांनाय जाथाय जाय सासे सिख्ला गथ'खौ मोजां मोनलायनायनि काहानियाव माने जोङो सुथारना गालांदो बुथारदो बेफोरबायदि काहानिमोन ना गासैबो नुखाजोबदो बेखौ फेसबुकआव आरो इउटुबाव बाट आं लकेलनिब्लाबो बे समाव आं फैनो हायाखैमोन दिनै आं अन ग्राउन्ड मोनफैबाय आरो बे बिनानावनिनो बिफा जों आङो अन ग्राउन्ड काहानिया मा मारमोन गासै डिटेल्सखौ आङो रायलायनि आरो आं गोबां बाथ्रा सोंनो गोनां दङ आदै खुलुमबाय जियानो जा गोदान बोसोरावनो गोबां गाज्रि जाथाय जालांबाय बिनानावनि नामा मा नाममोन सुस्मिता बर' बेनिफ्राय बेनि फरायनाया सेकेन्ड इयाराव फरायबायदोंमोन एबार फाइनाल परीक्षा हाइ स्कुलाव बबावमोन हाइ स्कुलाबो बागानपारायावनोमोन बागानपारा हाइ स्कुलाव बेनिफ्राय कलेजआबो बागानपारा बाक्सायाव आर्ट्सआव फरायोमोन बेसेसो बयगनिमोन ओरैनो 17 बोसोर रानिं सोलिबाय दंमोन 17 बेनिफ्राय जाय सेंग्रा बियो खै बोसोरनिमोन बियो मतामति 26-27 जागोन आरो 26-27 ओमफ्राय बिसोरनि ओरैनो मोजां मोनलायनाया आदामोना मोनथिनाया खै बोसोरसो जाखो ओरैनो बोसोरसेनि एसे बारा जाबायमोन आरो मोनथिनाया बेनि आगोलाव मोजां मोनलायनाय दंमोन गैयामोन बेनि आगोलाव बेफोरबायदि जेबो गैयामोन ना सिख्लाया सोरजोंबा बे समाव मोजां मोनलायबाय थानाय बेफोरबायदिबो जेबो गैयामोन बिसोर सानैजों क्लस थायोमोन सानैजोंनो क्लस थायोमोन बे सेंग्रायाबो नोंसिनि न'आव फैखाबाय थायोमोन बेयावनो फैयो बेयावनो थायो जायो माने 1.5 बोसोरा माने आदामोननियावनो जोंनियावनो थायोमोन आरो थाखायो बे सेंग्राया मा मावोमोन ओरैनो सेंग्रायाथ' ओरैनो मिस्ट्रिफोर खामानि मावो ओमफ्राय बायदिसिना न'फोरखौ थिका लानानै मिस्ट्रि लानानै खामानि मावहैयोमोन आरो ओमफ्राय बे नोंसोरनि दा न' लुबाय थानायाबो बेखौबो गावनो मावदोंमोन आरो गावनो मावदोंमोन मिस्ट्रि सासे लानानै गावनो खामानिखौ मावबाय थादोंमोन आरो ओमफ्राय आदामोननि न'निफ्राय बे सेंग्रानि गामिया बे दुब्लि बारनायानो 1 किल'मिटार बै गामि नुहुरनायानो आरो माने बे खालिबो मोनायाव जाथाय जादों आदामोननियावनो खामानि मावबाय दंमोन जोंनियाव खामानि खालि मावाखैमोन गाव खिन्थु ओरैनो फैना दंफैयोमोन आरो 4टासो बाजियाव फैदो 4टासो बाजियाव फैनानै 6:30 बाजियाव बे न'आव थांनो होननानै ओंखारदोंमोन आरो ओमफ्राय न'आव थांनो होननायाव बे सिख्ला गथ'आ जोंहानि गथ'खौबो लिंबाय आरो ओमफ्राय आंखौ ससे नाहरफै होननानै ससे नाहरफै होनना लिंदों आगे पिसेबो बिदिनो नाहरखायोमोन बिदिनखालिबो थारमाने नाहरनो होननानै फैबाय आरो बेनिफ्राय बे सेंग्रानियाव मायबा दंमोन आखाइफोराव जों नुवाखैमोन आरो बे जेकेट जोमना दङ नालाय बे जेकेटनि पकेटफोराव लादोंमोन जानो हागौ आरो
गाखावथ' जेबो नुवाखै बे सुरिया नोंसानि न'निमोन ना सोरनिमोन? गावनिनोखा सुरिया नोंसानि न'निथ' नङा गावनिनो फिसाना गिदिर सुरिया ओरैनो? सुरियाबो बारा गिदिर नङा फिसा सुरिया आरोना थैखांनायनि उनावसो मोननाय जादों नालाय बेखौ। बेनिफ्राय बे खालि नोंसोरनियाव जेब्ला दोङोमोन सेंग्राया बा सेंग्राखौ नुनानै माबा मोनसे डिप्रेसन सेंग्राया माबा मोनसे रागाव दोङो बिसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे नांलाय खमलाय बिसोर सानैखौ मायबा नुदोंमोन नामा? जेबो नुवाखै एकदम आगे पिसे जेरै दङमोन थारमाने नर्मेल तामसा फुरथि खालामलायनाय बिदिनो आरो नर्मेल एकदम जेबो माबा गैया? जेबो गैयामोन थारमाने। ओमफ्राय मोनानि समावबो आदाया न'आव दंमोन? आं न'आव दंमोन जेब्ला बिसोर ओंखारबोयो? होमबानिया आंखौ माथोबो होदो दे थांसै दे आं बाबा होननानै। होमबानिया आं बुंबाय दे दुब्लिखै मानो थांनांगौ खोमसि खोमलाव मा ओंखारो मा मायो लामा दोङो लामाखै थां आरो गारि लाबाखैबा न'आवनो गारि दङ न'नि गारिखौनो लाना थां होनना बुंबाय आं। बे बुंबाय नाङा दे दुब्लिखैनो थांखाबाय थायो सर्टकाट जायो बेखिनो दुब्लिखैनो थांसै होननानै बे ओंखारलांदो आरो। ओंखारलांदो। बेनिफ्राय बे न' बेनिफ्राय थैनाय जायगाया बेनो? बेनो माने 150 मिटार गोजानाव आरोना? जास्ट 150 मिटार गोजानावनो। बेनिफ्राय हरनि समाव नोंसोर नागिराखै नामा गथ'खौ? हराव नागिरदों आङो जितियानोखि रायजोनिबो मानसि दङमोन नालाय रायजोनि मानसिया थांखांनायनि उनाव आङो नागिरबाय आरो आं गथ'खौ। खैथासोनिफ्राय नागिरनाय? मथा मथि 7:30 नागिरदों आरो आं। 7:30 नागिरदो? फन बुदो? फन बुदो फनबो रिसिभ खामा। फना नांदो सिख्ला गथ'नियाव? नांगासिनोमोन। सानैनियावबो नांदो? सानैनियावबो नांदो। सानैबो रिसिभ गैया? रिसिभ गैया। बेनिफ्राय आङो मा खालामबाय जेनेबा जों न'आव थांदो खोमा ओरै होननानै बे लरानि न'आवबो होसोलांबाय आं। हरावनो? हरावनो ओमफ्राय? बेनिफ्राय बिदामोनखौ लोगो मोनहैबाय बिफाखौ लोगो मोनबाय बिदा माने बिफानो सोंबाय आङो दे इसोरथ' 6:30सोआवनो फैदोंमोन न'आव सफैयाखै नामा? बिसोरबो आसरित सानबाय हारे 6:30सोआव फैदोंबाथ' न'आव मोनफैनांगौ बहा थांखो बिसोरलाय ओरै जाहैबाय थारमाने। बे बिफाजों बिदाजोंबो थारमाने फन खालामबाय थादों आरो फन रिसिभ खालामा थारमाने बिसोरनिखौबो रिसिभ खालामा। बे रिसिभ खालामैखाय आङो बिदाखौ बुंना फैबाय दे न'आव सफैयोबा आंखौ खबर हरबानो जाबाय दे होननानै आङो बुंना फैबाय आरो। ओमफ्राय थेवब्लाबो नोंसोर बे दुब्लिजों नागिराखै नामा? नागिरनाया नागिरदो होमबानि समाव थारमाने खुया खोबदोना बिराद खुया खोबदो मानसियाथ' गोलैना दङ होमबानिया नुवाखै आरो आं नुवासै आरो। बेनिफ्राय भाबिबाय आङो थारमाने फन रिसिभ खालामैखाय सानैजों बहाबा दोनखारलांबाय नामा बेखौसो सानदोंमोन आरो। बेफोरबायदि घटनादि खालामगोन बा जागोन आं सानाखैमोन आरो जिबनाव। बेफोर न' दोङो खाथि खालानि न'फोराबो जेबो बिसोरनि गैया जेबो आवाज गैया? आवाज गैया थारमाने। खुनु बिसोरनि बा बुलायलायनाय बा ओमफ्राय मानसिनाव माबायदि दाग ओरैनो? ओरैनो दागाथ' थारमाने बेयाव सुदो सुनानै थारमाने ओरै बोना होबाय खोमा नोलिया जलांखादों आरो गाख्रबनो चान्सआनो मोनखायासै थारमाने। बेयाव मोननै थारमाने मोननै सुदो ओमफ्राय आरोबाव? ओमफ्राय उदैयाव सुदो ओमफ्राय बिखुंखि मोननै सुनाय दाग दङ थारमाने। इमान सुदो? सुनाय दाग दङ आरो। पुरा मानसिखौ माने स्पट डेड माने पुरा सुनानै जागायावनो फुथारखादो। बेनिफ्राय बोरै मोननाय मानसिखौ नेक्स्ट दे? मोननाया नेक्स्ट सानखालि थारमाने 6:00 बाजियाव मोसौ होनो फैदो सासे नेपालिया फार्स्टआवनो बे नुग्रोबाय आरो नुग्रोबा बे गाख्रबहरबाय थारमाने आंखौ गाख्रबबाय आरो ओरै थोरै मानसि गोलैना दोङो ना मैदेरासो गाथारलांबाय ना मायबा ओरै जाहैबाय थारमाने। खालि मैदेरबो फैखादो नालाय बेखिनियावनो बिसोर सानबाय थारमाने मैदेरसो गाथारना गालांदों। बेनिफ्राय आं खारबोनानै नायफैबा आंनि गथ'खौ आं नुबाय आरो थारमाने। नुबा ओमफ्राय नायबाय मोजाङै दांनाथ' नायाखै ओरैनो मोजाङै नायबाय नायनायाव थारमाने खुगा सुनायनि दागो गोजा आरो। ओमफ्राय नोंसोर दाउदा बे सेंग्रायानोखा? बेनोखा। ओमफ्राय मानसिया गैखाया आरो ना? गैखाया कमप्लिटलि गैखाया? गैखाया। ओमफ्राय जेब्लादि दा बेबो सेंग्रायाबो थैबाय थैनायनि उनाव सेंग्रानियाव नोंसोर मा मेसेज मोनदो? बे सेंग्रानियाव माने साखु ताखु थैनाय माबायदि मा हालोदाव मोन गथ'आ? थारमाने पुरा थैयानो गोजाखा थारमाने। मानसिया दाबो थैनायसिमहालागै थैयानो गोजा आथिं मानि थै आखाइ मानि थै गोजा ओमफ्राय जेकेटफोरा थै गोजा आरो। बेनिफ्राय बिखौ सुनाय थारमाने देगाराबो बिनि पकेटावनो दङमोन आरो। आदसा बिनि पकेटावनो दङ। देगारखौबो मोनबाय? पुलिसा लांबाय? अब्ला माने बेनोखा आरो प्रुफखा आरो ना? बेनो जाहैबाय आरो प्रुफा बेनो थारमाने। प्रुफखा माने बे लरायानो बुथारखादो आरो थारमाने। बे लरायानो गावनो माने बुथारखानानै बा गावनियावनो गासैबो दंजोबो आरो ना? जोंहा थारमाने बेलेगनि सायाव जोंहा माने सन्देह गैखायामोन? बेनि सायावनो सन्देह होदोंखायोमोन आरो प्रुफा जाहैखाबायबो थारमाने। जाहैखाबाय। आदसा। आरो जुदि गाव बुथारामोनबा आंनि गथ'आथ' इयाव थैना दोङो गावथ' होसोबोगौमोन। बेबो गैयाना बेनि सायावनो कन्टेक्ट आरो जों। ओरैनिफ्राय सेंग्राया माने मा फरायनायमोन बे गथ'आ? ओरैनो आन्दार मेट्रिक बियो। आन्दार मेट्रिक माने आन्दार 26 इयार्ससो जाबाय ओमफ्राय नोंसानिया उन्दैथारमोन आरो ना? जानियाथ' 17 रानिंल'सो सोलिबाय दंमोन आरो। एसे बुजिनो हानाय जाबायमोन 26। जुमाय तुमाय लोंदोंमोन नामा? लोङा एकदम निसा जाति बुस्थुखौनो जेबो लायामोन आरो। सेंग्रायाबो? जानियाथ' जेबो लाखाया दिनै माने सेंग्रायाबो थारमाने जेबो निसा जाति बुस्थुखौनो लायामोन आरो। जेबो लायामोन बिराद नर्मेलमोन आरो। बे नर्मेल मानसियानो बेखिनि घटनाखौ खालामना गालांबाय थारमाने। जों थारमाने जिबनावबो सानाखैमोन आरो। जों सानोमोन माने निजिनि फिसाला बायदि जोङो सानोमोन आरो अनोमोन बिखौ। बेनि गेजेरावनो बेखिनि घटनाखौ खालामना गालांबाय आरो।
हराबो होननानै बुङाखैमोन हरगोनखौनो होनना बुंदों खिन्थु बयकखौ नेनांगोन बेहा बयक जायाखै आजिखालि माने सरकारफोरनि मोनसे नेम कानुन दाना दोनदो बेखिनिखौ पालन खालामनांगोन होननानै आं बुजायबाय थायोमोन आरो बेखौ 18 बोसोर जाया लांनो नागिरोमोन नामा मानसिया गाव आरो गेजेर गेजेर बुङो आं लांना दोननोसै होननानै आं आरो बिदि बुंबा आं बुङो नङा जिथुनिखि नियम मोनसे दाना दोनदो बे नियमखौ पालन खालामनांगोन दिनै नों लांना दोनहैगोन रायजोआबो हेरेसमेन्ट मोनगोन जों न'खराबो हेरेसमेन्ट मोनगोन बिदिखौ थारमाने खालामनाङा होननानै आं बुजायबाय थायोमोन बेनि आरो मेन काहानिया बेनो नामा ओरैबो जानो हागौ दा जोंथ' आं लांनो गोनाव मोनाखै नेनो हाला बेफोरबायदि मेन काहानि नामा बेनि बेबो जानो हागौ आरो बेफोरबायदि जुदि माबा गावनि साननाय दङमोनबा जोंखौ फोरमायनांगौमोन आरो बिसोरनि बिमा बिफाजों मा रायलायदो बिसोरनि बिमा न'खरा बिफायाबो थारमाने बिमाथ' गैखाया बिफा दोङो बिदा दोङो बुंदोंमोन माने बिसोरबो बयक जाथ' गथ'आ बयक जाबा जों लाबोगोन आरो जोंबो थारमाने हरगोनखौनो होनना बुंखादोंमोन आरो जेबो माबा गैखायामोन आरोना गैया जोंहानि गथ'आबो मालाबा गेजेर गेजेर थाङो बिसोरनियाव न' बायदिसिना साफा सुफा खालामहैयो गावसाथ' न'खराव माने हौवासा गोजा नालाय जोंहानि न'आव फिसाजोआनो थांनानै थारमाने साफा सुफा खालामहैयोमोन आरो गेजेर गेजेर जास्ट हाबायाल'सो जाथ'वाखैमोन आरोना माने जाथ'वाखैमोन टाइम फैयोब्ला जागौमोन आरोना जागौमोन उन्दै बैसो उन्दै बैसो जों टाइमखौसो नेना था होननानै जोङो थारमाने बुंदोंमोन आरो बेखिनिखौ गाव नेना थायासै गावबा मा सानखो मानि कारने बेफोरबायदि घटनाखौ खालामखो हमनानै मोनासै आरो जों